रायजो राजा नोंथांमोन बिटिसि एबा बिटिआर बड'लेण्डआव मिशन आरो भिजन गोनां राजखान्थि दोलो दं होननानै बुङोब्ला जोङो इउपिपिएल पार्टी बेखौ जों नुनानै मोनो आरो। थ' रायजो राजाफ्राबो दिनैनि दिनाव गोबां हास्थायदों बे इउपिपिएलखौ। दिनै नोंथांमोना नुनो मोनो इउपि बड'लेण्डनि एबा बिटिआरनि सिङाव थानाय दुलाराय बर' रायजो राजाफोरनि खुगायाव दिनै गोजोन आरो सान्थि जौगानायनि बाथ्रा साफ्रोमबो मानसिनि खुगायाव दा रायलायनायखौ जों खोनासै ओरैबायदि थांनाय 5 बोसोराव ओरैबायदि सान्थि बाबै इउपिपिएल पार्टिया सरकार सालायलांदोंमोन। दा बेखौनो बयबो गोसोखाङो, दा रायखाङो। बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो थांनाय नैबे दान मोनथामाव मा जाथाय जालांखो बेखौथ' आं दा नोंथांमोननो बुंनो गोनां गैया, फोरमायनो गोनां गैया। दा रायजो राजाफोराबो रियेलाइज खालामदों, थारैनो नंमारगौ इउपिपिएल दोलोआ मोनसे मिशन आरो भिजन गोनां गादि लबिया पावार लबि, गादि लबि राजखान्थि दोलो नङा। हारिनि जाथिनि इसुनि सायाव खामानि मावग्रा, हारि जौगानायनि खामानि मावग्रा, लाइमोनफोरनि जौगानायनि खामानि मावग्रा बड'फा सुपार 50 मिशन इन्जिनियारिं, डक्टर, आइपिएस इउपिएस जिथुनाखि हिउमेन रिसर्स सुबुं सम्पद सोरजिग्रा होननानै बुङोब्ला बे इउपिपिएल पार्टी बर'नि गेजेराव दाखालि थांनाय रिसेन्टलि जि एपिएससि एग्जामाव जे पास जानानै 6 जना 7 जन फरायसाफोरा जि ओंखारबोबाय, दा बेनो फोरमायो इउपिपिएल पार्टिया जे मोनसे सान्थि गोजोन आरो जौगानाय हास्थायग्रा आरो लाइमोनफोरखौ इयुथ्सफोरखौ बोरै गावनि आथिङाव गसंहोनो हायो, नङा होमबा? लामा दालां बानायनाय स्ट्राक्चार, जिथुनाखि इनफ्रास्ट्राक्चार बानायनायाथ' आलादा बाथ्रा। बिनि अनगायैबो थांनाय 5 बोसोराव ओरैबायदि खामानि मावदोंमोन। नोंथांमोना नुनो मोनबाय दिल्लीयाव बड'फानि लामा दोनहैबाय, दिल्लीयाव मुसुखा गायसनहैबाय बड'फानि। थिग बेबायदिनो गोबां खामानि मावदोंमोन आरो हारिनि गेजेराव 26टा जनगोष्ठीनि गेजेराव आरो गोजोन खौसेथिखौ गायसननानै होनो हादोंमोन रायजो राजा नोंथांमोन। दा बेखायनो रियेलाइज खालामदों रायजो राजाफोरा, थारैनो नंमारगौ इउपिपिएल पार्टिया मिशन आरो भिजन गोनां मोनसे राजखान्थि दोलो, जाय प्रमद बर' बिथांनि दैदेननाय दोलोआ थारैनो गनायनांगोन। थ' नैबे 2026नि बिसायख'थि, दा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गोबां रायजो राजाफोरानो रायखांदों आरो बजबनानै लादों आरो बरायदों आरो हांख्रायदों। दा गोबां हाजार गारिनि गेजेरजों गोबां रायजो राजानि नुजाथिनायजों थांनाय रिसेन्टलि 1500निख्रुइबो बांसिन उदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम कार रेलि, नैबेबो रोखायै फोरमान होदों। थ' फैबाय थानाय 26नि बिधान सभा एमएलए इलेक्सनाव 15टा सिट दङ सेगमेन्ट, बे 15टायावबो देरहाजोबगोन, देरहानो थांगासिनो दं, बे रोखा जानानै दं। रायजो राजा नोंथांमोन, रायजो राजाफोरनि जि दोहोखौ नायोब्ला, दा बिदिनो जोङो रुजुनो गोनां जायो, कम्पेरिजन खालामनो गोनां जायो जोङो सरकारखौ। खिन्थु सरकारा बबेबा मोनसे दोलोआनो थाबाय थानांगौ बे नङा। सरकारखौ जोङो रुजुनो गोनां जायो। सोरनि सरकारा, बबे सरकारा साबसिन खामानि मावगासिनो दं, मावदोंमोन, मावगासिनो दं। थ' बेखौ जोङो नायनो गोनां जायो। जोङो बे सरकारखौ रायजो राजाफ्रानो दैखाङोबो आरो बेखौ बोख्लायनोबो हायो। बेनिखायनो रायजो राजाफोरा बेखौ एनालाइसिस खालामनांगौ, बेखौ अबजारभेसन खालामनांगौ, बेखौ स्क्रुटिनाइज खालामनांगौ आरो सरकारखौ जाय मोजां सालायगोन हारिनि थाखाय, सरकारखौ जाय मोजां सालायगोन आरो जाय मोजां सालायगासिनो दं, जाय मोजां सालायदोंमोन, बेफोरखौ नोजोर होनो गोनां जायो।
बुजियाखैना बुजिदों रायजो राजाफ्रा गोबां बुजिदों गोबां हमनो हादों जोङो माखासे दृश्य नुथायफोरनिफ्राय जों हमनो हायो दा UPPLआ गोहोगोरा आरो सक्तिशालि सिं सिं जानानै दङ बेयो रोखा फोरमायदों रायजो राजाफोरनि लोब लोब बे बाहागो लानायनिफ्राय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि राजखान्थिनि जे टपिक फंनैसो जि कम्पेरिजन एनालाइसिस खालामनाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ लाभ इउ अल